मोदला बेफा सान्दुं बेफोरबायदि खामानि मावबाय थानांगौब्ला मा जाबावनांगौलै बेफोरबायदि खामानिफ्रालाय जोंनि जायगा गामिफ्रावनो एभेलेबेल माथो मोजां जायगायाव खामानि मावनो मोनगोन सानना फैबाय माबा हनै दाना सान्दुं थिङावसो लेबार मावनानै फैबाय मोदोम बिगुर थिफुग्लाब जोबलायनायनो न'फ्रावनो बिदि खामानि मावनाङा आङो बिमा बिफानि बुजायनायफोरखौ लाखिब्ला नोंमारगौ बिमा बिफाया मोजांनि थाखाय गथ'फोरखौ बुजायमारो दासो जादों हाजोखौ गोजाननिफ्राय समायना नुहुरगाया दासो मोनदों लखरा दासो मोथो रोमै जाखांफैदों नामा औलै मोदला लेखा होनायखौनो एसेबो फरायथाराखिब्ला गोदो बिमा बिफाफ्रा स्कुलाव थिनोब्ला बाथुल लाना लामा दाउसिन एन्जर गावबायब्रा दाना हनै गोदो बिमा बिफानि बानजायनायफोरखौ लायाखिब्रा आंनिखौ मिथिगौ ना गोदो बिमा बिफाया स्कुलाव लावथि लाना होसोहरब्ला स्कुलाव फैनाय बादि लामा ससे फैना दंफाङाव गाखोना थायोमोन जेब्ला स्कुलाव गनाय टाइम जायो अब्ला मिथिगौ ना न'आव ज' लोगोफोरजों फैफिनोमोन आरो क्लास सिङाव मास्टारजों बुजाब्ला खारखिजों बाज्रुमना खारखोमाबोग्रा सर' दंमोनलै आंनिया बिदि अख्रा सहायनो हायैयावनो आस'खान्दा नागारनाय जाबायलै आंनियाबो आसोलना देनजारसिनबाव माथो खाहानियालाय फरायनायालाय फरायदोंमोनलै बा थाखोसिम जायालै खर'आबो आंनाबो बा थाखोआवनो खेबबासो फेल जागलिना जालदाब गारगारबाय आंबो लाजिना आंलाय मावलालै मोदला बिदि खामानिखौ मावबाय थानांगौला सेंग्रायावनो बोरायगोन माथो उनाव रावखौबो मोननाय नङा दालै नङाब्ला बिदि सान्दुं गोसायाव बोलोनि खामानि मावबाय थानानै सावथालफोरबायदि जाना मोखांखौ खरथेब खालामनो गोसो गैयालै बिदि खामानिफ्रालाय मेरला गामिफ्रावनो गोसो जाब्ला अबसे लाजिनानैसो मावा बिदि खामानिखौ मावाब्ला माबायदि खामानिखौ मावनो मोनबावगोन बुंलाय दे लेखा एसे एनै रोंब्लासो मोनगौमोन दा मेनेजारफोरनि खामानि मावनो एसेबो फरायथारासै नालाय ब्रा थै जाम्बा बुरब बिदि खामानिखौ मावबाय थायोब्ला सिख्लाफोरजोंसो बासिगारासिगोन जों नङा होनब्ला बारखोआ थिगखौनो बुंदों आं साननायाथ' सानबायमोनलै गान्दुला बाहाय न'आवनो थांफिना थ'बायना सालायनो माने दानि सिख्लाफ्रा ड्राइभारफोरजोंल' सिथाब ना ओंखायनो आंबो ड्राइभारसो जानो सानबायमोनलै ड्राइभार जाबाथ' एसेब्लाबो सिख्लाफ्रा गोमोन जाखागोनानो बिदि नङाबा हिनजावखौनो मोननाय नंला बायदि मोनबायलां जालायबाय हिनजाव लबिया बारहो बिदि सिमां नुनायखौ मिथिबाय ना खामानि मावनायावबा गैया फैसाफोरखौ बुथुमखो मिथिबाय ना हिनजाव लाना गथ' गथाय जाब्ला हिनजावखौ माजों फिनो आरो गथ' गथायखौ माजों जाहोनोलै खामानि गैया दामानि गैयानो हे बुरबक अमाखिनि एम्फौ नों जेबो बुजिया बोरमा जोंफोरा हाबा होनबा सिमां नुलायो माब्ला जानो मोनगोन हाबा सानलायना आंथ' नैबे मासनि बेथनखौ मोनलानो ब्लडलै बाल गावनि जानानै मावबाय थालै बिदि सान्दुं गोसायाव बाल ना मा होनो बारखो नोङाबा माथोब्रा बालनि थांमारसिगोन होनब्ला मा खामानिखौ मावथेराब्रा नोंसोरलाय जालालै नोंसोरजोंबो